खुलुमबाय। दिनै शुक्रबार बाराय 3 अक्ट'। गोजोन फुंबिलिनि गोजोननायखौ नोंथांमोननो जासिहरनाय जाबाय। बेजों लोगोसे नोंथांमोननि थाखाय दासिमनि गोदान मोननैसो खौरां लानानै फैलायबाय। अन्नानै खौरांखौ जोबजासे नायलां आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालामहर। दानिया फै जोङो दिनैनि मोननैसो खौरांखौ खोनासंनि। गाहाय रादाबाव दं जाख्लनायाव लोब्बा थानाय गसाइगाव हाथिदुरा जौगाखां खोन्दोनि भिडिअ ब्लग डेभेलपमेन्ट अफिसार भुपेन दासखौ सरकारनिफ्राय होख्लायनाय जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बोराय बुरै पेन्सननि 60 लाख रांखौ जाख्लनायनि दायाव चिफ सेक्रेटारि डक्टर GDNK बिथाङा सरकारनिफ्राय होख्लायनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जायो। BKWSनि मावफुं सोद्रोमा मथुरा बसुमतारी बिथाङा मरिगाव जिल्लानि गुरुपा ओनसोलनि बनमुरि गामिनि बर'नि साबसिन मोसागिरि बर्नाली बर'नो 10,000 रां अनसुंथाइ होदों। बियो मोनसे जोबोद मोजां खौरां। मोनसे दुखुनांथाव खौरां। जम्मु काश्मीरनि कुलगाम जिल्लायावहाय मैया सासे बेंक मेनेजारखौ गावथारनानै गालांदों। बेंकआवनो बिथांनि मुंखौ बिजय कुमार होननानै मिथिनो मोननाय जायो। बियो मिथिनो मोननायब्ला राजस्थान रायजोनिमोन होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। 22 नं कख्लाबारि बियाबनि उदां बिजाथि केन्डिडेट हिरेन सर'निया सानथामनिफ्राय गोमानानै दङ। बिखौनो बर' सुरक्षा कमिटिनि केन्डिडेट महरै फोसावनाय जादोंमोन। बेखौनो खौरांगिरि मेल खुंनानै नेहाथारि जगेश्वर कलिता बिथाङा MP नव सर'निया आरो EM गणेश्याम दास मोना हाइजेक खालामनानै दोनदों होननानै बिथाङा बुंदों आरो बिथांमोना बर'नि सोमावसारनायखौ फोजोबस्रांनो नागिरदों होननानै बिथाङा अजद दैखांदों आरो माधव राजबंशी, ब्रजेन महन्त आरो ललित हेम्ब्रम मोनहा दालालि खालामदों होननानै बिथांमोना फोरमायदों आरो 22 लाख बर' सुबुंफोरनि सिमांखौहाय फोजोबस्रांनो नागिरदों होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गासै आसाम रायजोनि फरायसाफोरनि थाखाय कार्बि-आंलं इलेक्सननि फोसावदिंनाय मेलावहाय बिथाङा बुंदों गासै HS हाई सेकेन्डारि फार्स्ट डिभिजन जानाय फरायसाफोरनो स्कुटि होनाय जागोन आसाम सरकारनिफ्राय होननानै बिथाङा फोसावनानै होदों। आरोबाव हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंबावदों फैगौ 9 जुन खालारावहाय आरोबाव मन्थ्रि सायख'बावनाय जागोन होननानै बिथाङा बुंदों। हाजोआरिफोरनि थाखाय सासे मन्थ्रि मोनगोना रोखाखा होननानै बिथाङा बुंदों। हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि बुंनाय बायदिब्ला 9 जुनाव सोर मोनगोन बेखौहाय बिथाङा फोसावथ'नाय जायाखै। मा गबिन्द बसुमतारीया मोनगोन नामा? बिथाङा जुदि मोनोब्ला जोंनि BTC-आवहाय आरोबाव उफ्रा बिसायख'थि जानो हाबावगौ होननानै जोङो सन्देह खालामनो हायो। सोमोनांथाव खौरां। पुलिसानो पुलिसखौ एरेस्ट खालामदों घुस होनायनि जाहोनाव। आसाम पुलिस SI एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर नगाव पुलिसनि आब्दुल मुतालिबा बे जाथायावहाय नगाव SP अफिसावहाय जादोंमोन। गावनि पस्टखौहाय मोजां जायगायावहाय पस्टिं खालामनो थाखाय नगाव DSP त्रिदेब खामबुं बिथांनो 10,000 रां होनायावनो हमजादों। बे समावनो एरेस्ट खालामनाय जादों बे मुतालिब बिथांखौहाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला गोबाव समनिफ्रायनो बिनि पस्टआ रिजार्भआव जानानै दङमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मा जाहोननि थाखाय जादोंमोन बेखौ रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।